गोबाङानो मिथिखागौ जन खारजि होननानै बुङोब्ला जन खारजिया बुंदों आथिं हमब्लाबो गनाय नङा होननानै। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायब्लानो जाबाय। नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोब, अब्लानो नोंथांमोना फारसेनिफ्राय आपडेटखौ मोनलांगोन। नैबे भिडिअनि गेजेरजों आङो मोननै मोनथाम आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। दासान्दि जोंहा ससियेल मिडियाआव बेफोरबायदि पार्सनेल मेटारफोर, बेफोरबायदि पार्सनेल न' जाथाय जानायफोरखौबो गोबां मानसिफोरा गावबागावनो शेयार खालामलायबायनानै होदों। बेफोरबायदि पाब्लिकनो शेयार खालामनानै होदों, भिडिअ बानायनानै गावबागावनि इउटुब चेनेल बा फेसबुक पेजफ्राव बेफोरबायदि भिडिअ बानायनानै होदों। दासान्दि बेफोरबायदिल' कन्ट्रभार्सि जानाय, गावजों गाव बेफोरबायदि न'खरनि खोथाफोरखौबो शेयार खालामलायबायनाय, पाब्लिकनो खोन्थालायबायनाय बेफोरबायदि गोबां जागासिनो दङ। दा आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों बेखौनो खोन्थागोन, फारसेनिफ्राय आपडेटखौ होलांनो नाजानोसै। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। फार्स्टआवनो आं नोंथांमोननो खोन्थागोन कनजितानि बागै। बयबो सिनायखायो कनजिताखौ। कनजितानि फेसबुक पेजाव स्ट्राइक हरदों होननानै बुंदों। सोरबा सासे मानसिया बेनि फेसबुक पेजाव स्ट्राइक हरदों होननानै बुंदों। कनजिताया बुंदों गावनि इउटुब चेनेलाव भिडिअ लाबोनानै बियो बयनोबो पाब्लिकनो फोरमायनानै होदों। स्ट्राइक हरनानै दा बियो भिडिअ आपल'ड खालामनो हायि बेफोरबायदि जानानै दं होननानै बुंदों। गोबां दुखु फोरमायदों। फेसबुकजों इयो थाइसे थाइनै खामायोमोन होननानै बुंदों। मेगन सानानै बेखौ बेफोरबायदि स्ट्राइक हरदों होननानै गाव फोरमायनानै होदों। दा जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि खालामलायनाया गोबां दुखुनांथाव आरोना। जों गावबागावसो खस्थ' खालामनानै भिडिअ बानायो नालाय, बेफोराव बेफोरबायदि जेबो इसु खालामनाङा गुबुननिखौ। नोंथाङाबो हायोब्ला नोंबो बानायबानो जाबाय। बेफोरबायदि जों मालायनि बेफोरबायदि गावबागावनि आइडि खुलिखानाय बेफोरबायदि खस्थ'यै भिडिअ बानाय गोजौआव थांनायखौ गाख्लायफिननानै होनाया मोजां खामानि नङा आरो। बेनिफ्राय आं दा खोन्थाबावगोन खस्थ'कार दैमारि सिंगार, बयबो सिनायखायो नोंथांमोना खस्थ'कार दैमारि सिंगारखौ। नोंथांमोना बिनि भिडिअ क्लिप्सखौ नायबानो जाबाय। बिथाङा गोबां रागा जोंदों आरोना। 3टा बाजियाव बेखौ प्रग्रामाव मेथाइ खननो होदोंमोन। बिनि सायाव बियो माखासे भिडिअ बानायनानै होदों आरो गोबां गावनि भिडिअआ भाइरेल जादों होननानै बुंदों। नोंथांमोना गोबां नुबाय जानो हागौ फेसबुकआव ससियेल मिडियाआव बिनि भिडिअफ्रा भाइरेल जादों आरोना माखासे। बिनि सायाव बिथाङा बुंनानै होदों, नोंथांमोना बेखौबो खोन्थानानै होबाय आङो। आरो खस्थ'कार दैमारि सिंगारा बुंबावदों आरोना गावनि भिडिअनि गेजेरजों बे खोथाखौ बुंबावदों, कमिटिखौ पुलिस FIR होनांगौब्ला होननानै बुंदों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायब्लानो जाबाय, अब्लानो नोंसोरो बुजिखागोन। खुलुमबाय रायजोफोर, आं खस्थ'कार दैमारि। मैया जि जाथाय जालांबाय, आं मेथाइ खनखाबायमोन अलरेडि। 3टा बाजानि उनाव सोरबा मेथाइ खनग्रा थाबावो नामा? सोर बेंग्राखौ नुदों? सोर सिंगारखौ नुदों? बेसो खोथाया। दा बेखौनो भाइरेल खालामनो होदों आंखौ। 3टा बाजिनि उनावबो खननो होबावो बिसोरो। ओरैबायदि अख्रा, बेथ' मोजां नङा। बे नियमावनो गैया। आं जुदि FIR होनांगौबा बेलेग जागोन खिन्थु कमिटिखौ। जय बर' हारिनि जय जाथों, जय बिहुनि। आरो बे रोखोमैनो आरो जोंहा मोनसे प्रब्लेम जानानै दंबावो आरोना। कनजितानि बायदि सेमनो जन खारजि आदानि ब्रादारनि फेसबुक पेजाबो स्ट्राइक नांनानै दं आरोना। स्ट्राइक हरदों होननानै बुंदों। देरहासार इस्लारिनि नाम लानानै स्ट्राइक हरदों होननानै बुंदों आरोना। दा जन खारजिया आदाया ब्रादारा भिडिअ बानायनो हायाखै। आं बेयावनो बुंनो सानो, जाय मानसिफ्रा बेफोरबायदि मेगन गोसा बेफोरबायदि मालायनि माखासे एसेबां खस्थ' भिडिअ बानायनायखौ नायनो बानानै बेफोरबायदि स्ट्राइक हरो, बिथांमोननि सायाव बेखौनो बुंनो सानो आङो। बियो नोंथांमोननि थाखाय जोबोद गाज्रि खामानि आरोना। जोङो जन खारजिखौ बयबो सिनायखायो। जन खारजिया हारिनि मोजांनि थाखाय माखासे भिडिअ बानायनानै होयो आरोना। दा बिथाङा भिडिअबो बानायनो हायाखै, बेफोरबायदि जानानै दङ। अनलि पस्टल' खालामनो हायो, भिडिअ बानायनो हायाखै, स्ट्राइक नांना दं नालाय। बिनिफ्राय बियो बुंदों, जन खारजिया गावनि फेसबुक पेजाव मोनसे पस्ट खालामनानै होदों। बिथाङा बुंदों, बेयाव नायबानो जाबाय, आं नोंसोरनो खोन्थानि। बेयाव बुंदों, फेसबुक स्ट्राइक हरना गगोन नंदों मूर्ख, मोजां खुलिहर, गनाय नङा आथिं हमबाबो होननानै बुंदों आरोना। जन खारजिया बेफोरबायदि पस्ट खालामदों गावनि फेसबुक पेजाव। आंबो गोबां दुखु मोनदों आरोना। जों बयबो सिनायो जन खारजिखौ आरो माखासे हारिनि मोजां भिडिअ लाबोयो, माखासे मानसिफोरखौ बुजायनानै मोजां खालामो आरोना। बिथांमोना बेफोरबायदि खालामनाङा। डाइरेक्टनो बेफोरबायदि नोंथाङा माबा मोनसे इसु मोनदोंबा रायज्लायनांगौ, बेफोरबायदि स्ट्राइक हरनाया मोजां नङा। आरो जन खारजिया बेखौ हमगोन होननानै बुंदों। देरहासार इस्लारिया मोनसे भिडिअ बानायनानै होदों दे। बे देरहासार इस्लारिनि नाम लानानै जन खारजिखौ स्ट्राइक हरनायनि सायाव।
अके लोगोफोर आं नोंथांमोननो बे आपडेटखौ लानानै फैदोंमोन माने जोंहा दासान्दि ससियेल मिडियाआव गोबां माने दावराव जागासिनो दं आरोना बेफोरबायदि पार्सनेल बाथ्राफोरखौबो माने पाब्लिक खालामनानै होदों न'खरनि मेटारफोरखौबो माने पाब्लिकनो शेयार खालामनानै होदों माने पाब्लिकनो शेयार खालामब्लाबो पाब्लिकआ बेखौ माने सुस्रांनानै होखायो आरोना मिनिगोनसो बेफोरखौ माने पाब्लिक खालामनानै होनाया जोबोद गाज्रि जायो गावबा गावनिनो मान सनमान आरो न'खरनि हानि थाङो आरो बेखायनो बुजिलायनानै गावबा गावनि पार्सनेल मेटारफोरखौ बेफोरबायदि ससियेल मिडियाआव होनाङा शेयार खालामग्रायाथ' अनेक खालामखागोन नोंथांनि मोनसे जाहोन माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा बयबो शेयार खालामखागोन आरो मिनिगोनबो आरोना मानसिफ्रा गोबांनो